हेलो रायजो राजा नोंथांमोन दिनै गोदान भिडिअ लाबोलायबाय आं नै साननैसो जालायबायमोन भिडिअ होनो मोनिया माने बेस्थ'थारमोन ना ओमफ्राय दखानाव दंमोन नालाय आङो न'आव थांबाय न'आव थांनानै ओमफ्राय ओंखाम जाना फैबाय दिनै बिराद गरम जादों मैयाबो बिराद गरमथारमोन एकदम थानोनो हाया गरमानो दखानावबो ओमफ्राय लामायाव दसे थाथ'फैबाय आङो दसे थानानै थांनोसै आरो दखानाव दायो दसे जिरायथ'दों दसे रेस्ट लादों ओमफ्राय बेयाव दसे थाथ'नायावनो आङो माने रायजो राजाफोरजों एसे सावरायनो सानदों आरो माने दुर्गा फुजा लोक्षि फुजायाथ' फैगासिनो दं रायजो राजाफ्रा मिथिखागौ ओमफ्राय बिनि थाखाय जे दा आसाम सरकारा मोनसे नटिफिकेसन दिहुनदों आरो फुजाखौ फाथियोबा पारमिसन लानांगौ डिसिनाव ओमफ्रायो फुजायाव माने गेदारिङा माने जायगाया गुवार जानांगौ जाहैदों ओमफ्राय माने होंगो दोंगो जानो मोना जाहैदों माने सेनिटाइजार बायदिसिना साबोन सुबोन साइडआव दोनखानांगौनो माबानि मन्दपनि खाथियाव ओमफ्राय मेन खोथाया जाहैबाय ओमफ्राय फार्स्ट द'ज सेकेन्ड द'ज थार्ड द'जबो लानाय जानांगौ जाहैदोंनो आरो भेक्सिना ओमफ्राय बेराफारसेनो गावसिनि जुदि इलेक्सननि मिटिंफोर जायोबा गेदारिङा ओरैबायदि गेदारिं नांगौ बिसिना माने बेयाव माने बिसिना माबाना गैला आरो कभिड-19 जालायला बिसिना माने भेक्सिन नांलायला आरो बिसिना बे समाव माने भेक्सिन गैयाबाबो माने गावसिनि मिटिङाव माने गेदारिङाव थांनो हायो आरो ओरैबायदि बिदि माने बे समाव भेक्सिन नांलायथारला एकदमबारे मानसि जाबानो जासिगोन आरो माने बास बुसजों थांबाय माबाय मिटिङाव फुरा गेदारिं देखायजोबथारनांगौ नालाय बे समाव माने साबोन सुबोनबो फुनांगौ गैला होंगो दोंगो जाहैजोबसिगोन आरो ओमफ्राय फुजायावबा नायदो पारमिसन लालायनांगौनो एकदमबारे भेक्सिन फार्स्ट द'ज सेकेन्ड द'ज थार्ड द'ज नांलायनांगौ जाहैदों आरो ओमफ्राय गुवार जायगा लानांगौ जाहैदों ओमफ्राय गावसिनि मिटिं जायोबा माने कभिड-19 बन्द' जाथ'लायो ये बड़ी अच्छी बात कही आप गावसिनि जुदि इलेक्सन खाथिबाथाय कभिड-19 गैला माने जोब्बाय इलेक्सन खाथि जाबाथाय कभिड-19 बन्द' गैलाबो शाबाश बेटा बहुत बढ़िया बिदिखौ मा साननांगौ रायजो राजाफोर माने पलिटिकेल बायदिसो जाहैबाय नामा बेलाय बिदिबालाय माने गावसिनि जुदि इलेक्सन खाथि जायोबाथाय कभिड-19 गैला ओमफ्राय ओरैनोबा माने रुल थायलायो आरो बिसिना ओरैबायदि खालामबाय थायो माने बेखौनो आं बिनि सोमोन्दै सावरायनो एसे रायजो राजाफोरजों बेखौनो आं भिडिअ लाबोदोंमोन आरो माने भेक्सिननि सोमोन्दै ओमफ्राय फुजा बायदिसिना जानायनि सोमोन्दै एसे रुल दादों बायदिसिना खालामदों नालाय गावसिनि जुदि मिटिंफोर जायोबा गेदारिङा माने बुरजा नांथारगौबा बे समाव माने फुरा जेबो भेक्सिन नांलायला नालाय बेनि थाखायनो आं एसे बेखौ रायजो राजाफोरनाव सोंहरदों आरो ना मजा नहीं आ रहा है लोगोफोर आं बिदिनो दिनैनि भिडिअ लाबोनाय जाहैबाय बिदिनो फुजा दुर्गा फुजा लोक्षि फुजानि थाखाय आं एसे सावरायना लाबोदों आरो ना ओमफ्राय बे समावनो आं दा बेयावनो दोनथ'नाय जाहैबाय लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन सोरबाफोर गोदानबा साबसक्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय बेल आइकनखौ अलाव होना लाबानो जाबाय थेंक इउ स' माच लोगोफोर